हेलो गाइस, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। दिनै जोङो इटाखला सेन्टाराव शपिंनि थाखाय थांनो नागिरदों। बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव आं एसे शेयार खालामसै। नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनोबा नायलांबाय थादो। चलो भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नंमारगौथ' अट'आव ओरैनो लोरफोना लोहो मावमारो। दा लोरफो मावो। मस्त मोजां नै अट'जोंनो थांगासिनो दं साइकेल लायनो। नायना मोजां मोनबा नायलांबाय। आमबारि सिङामारि जानानै इटाखला थांग्रा लामाया गोबानानो गाज्रि जाबायमोन। नै दायो गोदान बानायगासिनो दं। नेक्स्ट बाराव जुदि नोंथांमोना बे लामाजों फैयोबा सकजखिया लामा मोनसिगोन आरोना। Magic lagan, aduh. नैबेखौ लानाय जाबाय। सालायना नायनोसै मायदि नाङो। नैबे फिसालानि थाखाय बायफैदोंमोन साइकेलखौ। सालायनानै बेखौ ओमफ्राय फैसाखौ चक सानना होबाय आरोना। खम जाखो ना बारा जाखो मिन्थिला। 5700 फिक्स जाबाय। नैबे गंसे आरो नैबे गंसे आरोना। साननोबो एखेखौनो नांगौ होननायखाय एखेखौनो लाना होबाय। 706 नैबे थेख्ला मानैनि थाखाय लांफैदोंमोन साइकेलखौ। लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै आरो गुबुन मोनसे भिडिअजों नोंथांमोनजों लोगो मोनफिनबावगोन। आप लोग हंसते रहे, मुस्कुराते रहे, खिलखिलाते रहे। थैंक्स फॉर वॉचिंग।